जोंहा दिनै पिकनिक जानो प्लानिं खालामदों। वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल। नोंथांमोन साफ्रोमखौबो फिन खनसेबाव आंनि यूट्यूब चैनलाव बरायबावबाय लोगोफोर। ओमफ्राय आंथ' दा नोंथांमोना नुगासिनो लामायाव थाबायगासिनो आङो। जोंहा दिनै पिकनिक जानो प्लानिं खालामदों निउ इयारनि। बयहाबो पिकनिक जाजोब्बाय, जोंहाबो एसे पिकनिक जानोसै। ओमफ्राय नै दै सेराव थांगोन नालाय एसे गुदुं गुदुं गाननानै लाखाबाय आङो। स' दिनैनि भिडिअ'आ बिराद इन्टारेस्टिं जागोन लोगोफोर। ओमफ्राय आंल' मेरिड जाबाय, आंल' हाबा जानाय जाबाय, उन्दैफोर गोजा आरो सिख्लाफोर। होमब्ला भिडिअ'खौ जोबजासिम नायदो लोगोफोर, बिराद इन्टारेस्टिं जागोन। भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै। अट' गाखोलायलायबावसिनो ससे। अ माबायानो बनानो खामाखैनो मिनिथावथावनो। ए बिसिमल'। औ दे। नै बोरो नुहुरानो माथो। है नै उखुन्दै खुगासिनो। दालाङा बेनो लोगोफोर, गौरां दालां। दहाय जोङो माबाखौ मा होनो माल माथाखौ माखासे स्कुटिजों रोगाखांखाबाय स्कुटि। ओमफ्राय दा जोङो माबा मा होनोमोनलाय, आबो खुसि गैया माबा मा होनोमोनलाय, बेदरजोंथ' जेबो आइटेम बुरजा खालामाखै नालाय, ओरैनो जास्ट इन्जयनि थाखाय नालाय बेदरजों मुरि जानो लाङाखैमोन आरो जोङो। ओमफ्राय दा नै मुरि लांफैबाय। ओमफ्राय नैबेबो गथ'आ दासो स्कुल गबोदों। बिफां गोजौ गोजौ बेनोबा खथ्थ' मोजां। आङो बै नुहुरनायावसो बैयावसो जानो लुबैदोंमोन। ओमफ्रायहाय बाहायबा मोखाङावबा जाहोगोन ना जाहोआ बिदि साननानै आरो जाहोनाय माने बे जायगायाथ' रावनिबो नंखाया। ओमफ्राय ओरैहाय न' दङ नालाय ओंखायनो। जोंना लकेसनानो गामिनिखाबो आरो बिराद मोजांखाबो। बिफां गोजौ गोजौ नुवाखै, बेसे मोजां नुदों सिनारिखौ, खथ्थ' मोजां। आरो दा लोगोफोर बैग्रि दंबावोसो बिरादनो। दैया बेलाय दैया गौरां दै, बेनो बोहैलाङो खोमा, बै दाउखिफार गौराङाव बेनो बोहैलाङो खोमा। ओमफ्रायहाय आरो दा बैग्रि बिराद मोनजाबावगोनसो जोङो। बैग्रि ओरैबायदि बैग्रि दङ। थाब थाब थाबायफै, बिसोर अरखौ सुनो रोंना रोङाखै जाखो। दैया जा गोगोखा हनै। जेखाइ लाबोनांगौमोन ना गुरनो। लकेसनखौ ओरैबायदि मोजां मोनो आं नुवाखै, बेवहायसो मोनजानांगौमोन नै दैया स्राय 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 स्रायनो। था है दे, दा बैग्रि खननांगौ नोंहा, बिराद बुरजा खननानै लाबोनांगौ। बैग्रि खाजि बानायनानै जानो लुबैहोला जोबथारनां दिनै लोगोफोरखौ। जोबजासिम नायलां दे सनाफोर। ओमफ्रायहाय आंनि चेनेलाव गोदानबा थाबैनो साबसक्राइब खालामदे अननानै। रावबो देखायजाया हनै मोखांखौसो बह'बायसो। दामग्राया दामदोंब्रा, मिउजिकआ मा सिरि। दामग्रा लाबोखादोंना आङो, सासे खोबनानै थाखाबायसो हनै। आइदै दामबाय, दामदो दे। बयलार नुबाय। नायलाय मानो खारखो, बयलार रुबाय नै जोंना। बारा बुरजा नाङालै जोंना, एसेयानो थोयो, मानसियानो गैखाया, साब्रै साबाल'खासो। नै रुनानै जाखांबाय, एबार दाउदै रुगासिनो। दाउदै गोखाखा होनो बैग्रिया, जों पिकनिक जानाय सेरावनो। आयौ दङ गोखा। उन्दैफोरखौ लायहोदों जों दा, सानै उन्दैफोरखौ। माला सफैयोथाय आं साखिनायनि र', साखिनायनानै खिन्थिनि आं। आयै खामफ्रामखागोन, जाजाखाया साइसआव। नोगोर गोफा जाहैद'। थावा बै बैग्रिया। नायलाय नै बिसिनि बैग्रिया, नायलाय बिसिनि बैग्रिया हनै गोथां गोथां। दाख्लै खथ्थ' साइस खाना लादोंना जोङो सानैजों। दे जाबाय। मा दिलाथारलै नोंहा, बिदि गिदिंलायनांगौ नामा, ओरैसो देखायनांगौ दा।
आखाइ सुनो र' नांथ'ला पियासा हाखाबाय हा ओमफ्राय नों बानलुखौ माबाना लाबोखादों जारलासो ओरै बोलायलायनांगौब्रा जुम खालामलायनांगौ जाम्बिलाय मोनसे जायगायावल' थानो नाङाब्रा लाबोदों मस्ला मस्लि गासिबो लाबोदों हरदो होमबालाय माबाया हरदो बेदरा हरदो बेदरा बै बाथोन जानो जागोन जा साइज जाबाय नै ना लोगोफोर बेदरा हरै बिसोरो बैग्रि जागासिनो गुदुं गुदुं अमा सावनायजों लोंहैगोन गुदुं गुदुं बोरमा एवनायजों लोंहैगोन माखौ जानो गोसो जानो हागोन माखौ लोंनो गोसो लोंनो हागोन मोसानो गोसो दंबा जोंजोंनो मोसानो हागोन बानलुआ जि गोसा गालांदोरा Kusan dia pan pak. Bos deh. Takut mana ya? Apa sana kelas lah? Kelas dia. Ayo kusan ya. Pergi jalan untuk baik. Negara segat sebulan nak. Sudah awal tak nabi ha. Sasi apa tu? Oh, bergerak sini. Nah, aku cuma lelai kau baik. Wah, palwa. Yang lain ni dah saya. Mama lah betul itu siapa itu? Cilo. Hah? Special dish apa bah? Special dish. Wow. Jam, hurgai hurgai. Rodan apa? जोंना लोगोफोर पार्टिया जानोसै जोंना माखासेफोराथ' नुजाखाया गाज्रि दामोनखा बिसोर नुजाखाया बेदरा नै गेजेरावसो लाखाबाय ओमफ्राय ओरै ग्रिद लाजोब्बाय साबानि ओइ जाय फारा फारि जायनाव बेसेबां थाङो आं मिथिया दे होमबालाय र' दा मोजां जानोसै गिदिरखौ नोंनो मेगन नोजोर होथारबाय आं ओरै बेदर राननायाव मिनिनांसिगोन आं लोङो दै गुदुङा आंहा नांथारगौ गगा मोनदों Masih mau sampai sini sudah. Iya. Deखायनांगौ ना ना देखायनांगौ ना दा दल दल माबायदि खोनादों माबायदि खोनादों बरिया आं गोखै माबा मोनजाबाय जासिगोनला एकदम बमबे
जाजोब्बाय लोगोफोरनो आं बांसिन जाबाय उन्दुबायसो आङो So high I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see. बैग्रि गोजौ सेवनाय गोमोनानो बैग्रि खाबाय नै लोगोफोर बिराद नै खाबानो मोनजायो गौरां नालाय बिराद बैग्रि दङ ओमफ्राय बेनिखौ जों गोथाव मोनो नालाय बेनिखौ लांफैबाय जों गोदै नै गोमोनखा ख्रिख्रिनो स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बारा गोबाव खालामबाय थाला दा माल माथा लांनांगौसो जालायसिगोन जोंहा ओमफ्राय आं बेयावनो फोजोबथ'सै नोंथांमोना जुदि आंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामथारदो लोगोफोर आरो आंनि जुदि चेनेलाव गोदानबा थाबैनो साबस्क्राइब खालामदो अननानै स' औ ओमफ्राय हेपि निउ इयार होनो दा बयखौबो गोदान बोसोरनि हेपि निउ इयार 50k खालामना होदो 50k भिउसानो नायबावलासो मानसिफ्रानो आरो बयनिसिमबो हेपि निउ इयार लोगोफोर गोजोन बयनिसिमबो हेपि निउ इयार आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिहरबाय बयबो मोजां बे इयारा आरोबाव बयनाबो साबसिन हामसिनै थांथोंसै स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दे लोगोफोर टाटा बाय बाय